जे BTCनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों प्रमद बर' आदा बिथाङा बुंदों साननैसो सिगां मिडियायाव आं बाइक होनाय नुदों जे 125 एमेन्डमेन्टआ जानायनि उनाव BTCआव अट'मेटिकलि 60टा समष्टि जागोन होननानै बिथाङा फोरमायदों प्रमद बर' आदा बुंनाय बादि 125 एमेन्डमेन्ट बिला पास जानायनि उनाव BTCआव 60टा समष्टि जागोन नामा बाव मा लिरनाय दं आं बिनिल' फिन होनो नागिरदों जे प्रमद बर' आदाया 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव जे मिसा खोथा बुंदों 60टा समष्टि जागोन होननानै आं दिनै बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' आदा बिथांनि जि 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै जे BTCनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों बिनि सायावसो आं दिनै माखासे फोरमायनो सानदों गिबियाव आं नोंथांमोना बेखौ खोनासंना लादो गासै डेलिमिटेशना जागोन जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ जागोन दा 125 एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन गुबुन रायजोआवबो जिहेतु 6 शिड्युल दङ ओंखायनो जास्लाबाखिसै जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बे एमेन्डमेन्टआ जागोन नाथाय सेप्तेम्बरावनो इलेक्सन जानायलाय गासै 60 समष्टि जानांगोन बे जास्लाबनाय नङा जेरै जेब्लायनो माने 125 एमेन्डमेन्टआ जागोन बिनि उनाव जोंनि समष्टिया अट'मेटिकलि 60 जागोन जाबाय नोंथांमोनहा बेखौ खोनासंनो मोनबाय नै बियो 125 एमेन्डमेन्ट बिल बियो रायजो सभायाव सौहैनाय बियो बिल रायजो सभायाव नांथानानै दङ बे जाहैबाय 125 एमेन्डमेन्ट बिल आरो बे बिलाव 10टा 6 शिड्युलनि जाहा नर्थ इस्टआव 10टा 6 शिड्युल दं आसामाव मोनथाम मेघालयआव मोनथाम मिज'रामाव मोनथाम आरो त्रिपुरायाव मोनसे बे 10टा 6 शिड्युलखौ लानानै बे 125 एमेन्डमेन्ट बिल दा आं फोरमायनो नागिरनाया बेसो जे मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' आदा बिथाङा बुंदों साननैसो सिगां मिडियायाव आं बाइक होनाय नुदों जे 125 एमेन्डमेन्टआ जानायनि उनाव BTCआव अट'मेटिकलि 60टा समष्टि जागोन होननानै बिथाङा फोरमायदों दा बे 125 एमेन्डमेन्ट बिलाव हसाके प्रमद बर' आदा बुंनाय बादि 125 एमेन्डमेन्ट बिला पास जानायनि उनाव BTCआव 60टा समष्टि जागोन नामा दा ओंखायनो आं बे बिलखौ फरायजोब्बाय बे बिलाव नोंथांमोनाबो फराय जाहाथे सोरबा मिसा खोथा बुङोब्लानो सोरबा दैदेनगिरिया मिसा खोथा बुङोब्लानो बेखौ हसा साननो नाङा फरायग्रो एभेलेबल दङ मा होनो नोंथांमोनहा बेखौ फरायना लानो हागोन नैबे गासै बिला गासै बियो गासै 75 पेजनि बे बिल बाव 10टा 6 शिड्युल आसामाव मोनथाम BTC कार्बि आंलं डिमा हासाव मेघालयआव मोनथाम खासि जयन्तिया आरो अट'नमास ओमफ्राय मिज'रामाव मोनथाम आरो त्रिपुरायाव मोनथाम बिनि डिटेल्स लिरजोबनाय दं दा आं फोरमायनो नागिरनाया प्रमद बर' आदा बिटिआरनि चिफ बिथाङा BTCनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों जे 125 एमेन्डमेन्टआ पास जानाय लोगो लोगो 60टा समष्टि जागोन होननानै आं दिनै बे खोथाखौ बुङा जे बाव मा लिरनाय दं आं बिनिल' फिन होनो नागिरदों जे प्रमद बर' आदाया 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव जे मिसा खोथा बुंदों 60टा समष्टि जागोन होननानै बिनि सायावल' आं फोरमायदों 125 एमेन्डमेन्ट बिलाव मा दङ कार्बि आंलंनि थाखाय मा दं डिमा हासावनि थाखाय मा दं BTCनि थाखाय मा दं आं बेखौ बुङा नाथाय प्रमद बर' आदा बुंनायनिखौल' आङो मा होनो सानदों नोंथांमोना बेखौ नायग्रो नैबे जाहैबाय रिपर्ट 223 बे जाहैबाय पार्लियामेन्ट अफ इन्डिया रायजो सभायाव नङा होमबा नै 125 एमेन्डमेन्ट बिल 2019 बे बिल बेखौ साफ्रोमबो BTCनि लेखा गोरों सानसुमै मेलेमजिबि नोंथांमोनहा बेखौ नायनानै लानाया मोजां आरो बाव समष्टिनि सोमोन्दैयै 10टा 6 शिड्युलाव मा लिरदों बेखौबो बाव नोंथांमोनहा फरायनो नांगोन बाव रोखा लिरखानाय दंखायो आङो गुबुनाव मा दं आं बेखौ होननो साना नाथाय नै बेखौ नाय नोंथांमोनहा नैबाव अबे समष्टियाव अबे 6 शिड्युलाव कार्बि आंलंआव खैजन जागोन डिमा हासावआव खैजन जागोन माखासे 6 शिड्युलफ्राव खैजन जागोन बेखौ बाव लिरजोबनाय दङ आं बेखौ जास्ट फरायना होनो सानदों बे जाहैबाय 3.2.23 paragraph 2 of the 6th schedule to the constitutions provide for not less than 30 members
for each of the autonomous district council with 4 members to be nominated by governor of concerned state. State ko lanani concerned. There are 10 ADC, 3 in Assam, 3 in Meghalaya, 3 in Mizoram, and 1 in Tripura. Those are 6 little notice. No amba. Tan na thai bau malidin. In the present amendment bill, membership of 9 council has been changed. 9 ta council ko सोलायगोन होनदों 9 ta council को BTC गोनाखै 9 ta council नि माखासे समष्टि को रिडिलिमिटेशन खालामगोन बिसोरनि मेम्बारशिप को बारायनाय जागोन मानोना कार्बि आंलंआबो 30 तानि गाहायाव दङ दिमा हासावआबो 30 तानि गाहायाव दङ मेघालयनि मोनथाम सिक्सदलाबो 30 जननि गाहायाव दङ मिजोरामनि मोनथाम सिक्सदलाबो 30 जननि गाहायाव दं त्रिपुरा बिदिनो खालि BTC आवल 40 ता इलेक्टेड 6 ता नमिनेटेड जायो आरो बावलि बावदों बेखौ नै मोजां नाय membership of Bodoland Territorial Council has already been changed previously माने BTC नि membership को already change खालामखानाय जाबाय BTC ना already 12 मालायनि 6 शेड्यूलनिफ्राय होननानै बाव रोखा फोरमायखानाय दं दिनै अब्ला मानाव गेदेर प्रमोद बर' खोथा बुंनाया सैथो ना बे 125 amendment बिलाव थानाय जे अबे 6 शेड्यूलनि अबे बिसिबां मेम्बारशिप जानांगौ नैबे बिलाव थानाया सैथो हय जुदि प्रमोद बर' बुंनाया सैथोब्ला नैबे पार्लियामेन्टनि बिला रायजो सभायाव सौहैनाय गासै 75 पेज नाम्बारनि बे बिला मिसा जागोन आरो बे बिला जुदि हसाब्ला प्रमोद बर' बुंनाय खोथाया मिसा मानोना बे बिलाव लिरनाय दङ जे BTC नि मेम्बारशिपखौ अलरेडि सोलायखानाय जाबाय BTC ना अलरेडि 40 ता इलेक्टेड आरो नमिनेटेडआ 6 थाखा ओंखायनो दा 9 था माखासे थाबावनाय 6 शेड्यूलनिखौसो चेन्ज खालामनाय जागोन बारायनाय जागोन होननानै बाव लिरनाय दं दा ओंखायनो रायजो राजाया सान प्रमोद बर'आ मिसा ना नैबे बिला मिसा जुदि बिला हसाब्ला प्रमोद बर'आ मिसा खोथा बुंदों ओंखायनो दिनै रायजो राजाफोरा बा लेखा गोरों BTC नि लाइमोनफ्रा जाहाथे प्रमोद बर' आदा बुंनाया जे सैथो बे नङा मानोना बिथाङा रायजो राजाखौ गावनि पलिटिकल स्वार्थनि थाखाय दिनै मिसा खोथा बुंगासिनो दङ आं बे खोथाखौनो दिनै बिलखौ लाबोनानै नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ